गितफोराव बुंदों, नोंनि बाथ्राया आंखौ दैदेननायनि देम्फु आरो लामायाव आंनो स्रां होग्रा जाबाय। समाव नोंहा राहा लामा गैया जानो हागौ, समाव नों दुखुजों सैनांनो हागौ, समाव नों गोदाव सोराव जानो हागौ, नाथाय गोसोआव ला, नोंनि राहा गैयै समाव बे इसोरासो नोंनो राहा लामाखौ होगोन। दुखुनि समाव बेसो नोंनो गोजोननायखौ होगोन। इसोरा नोंनि बेकग्राउन्डखौ नायनानै अनग्रा इसोर नङा, नोंनि बेंक बेलेन्सखौ नायनानै अनग्रा इसोर नङा, नोंनि धोन सम्पति थाखा फैसाखौ नायनानै अनग्रा इसोर नङा, नोंनि गिदिर समायना न' बां दाम गोसा गारि मथरखौ नायनानै अनग्रा इसोर नङा। इसोरा अनो सासे गुरै गोसोनि मानसिखौ। जेब्ला नों बिनि खाथियाव फैगोन गावखौनो जेबो नंथारि जिर' खालामनानै, बेयावनो इसोरा नोंखौ फोजौगोन। मानोना बोसोना बुङो, इसोरा गुरैफोरखौ लान्जाय बानाया खर'सो बानायो होननानै। बेनिखायनो नों दुखुजों जिंगासिनायजों गफबनानै दंबा, राहा लामा गैयै जादोंबा, गावखौ लोंनाय सोबनायजों गोदाव सोराव खालामनानै दाला, गावखौनो ओंथि गैयै मानसि खालामनानै दाला। मानोना बोसोना बुङो, बिनि बाथ्रायानो नोंखौ दैदेननायनि देम्फु, बिनि बोसोनानो नोंनि आथिंनि देम्फु, लामायाव नोंनो स्रां होग्रा, नोंनि आगानफ्रामबो नोंखौ दैदेनग्रा, नोंनो लामा दिन्थिग्रा, राहा लामा खेवनानै होग्रा बे इसोराल'सो। गितफोरनि 121आव बुंदों, आङो हाजोथिङै नायहरनानै सोङो, आङो बबेनिफ्राय हेफाजाब मोनगोन? नख्रां आरो बुहुमनि सोरजिगिरि फोरबुआनो आंखौ हेफाजाब होयो। नोंखौ हेफाजाब होग्राया, नोंखौ सहाय होग्राया बे सोरजिगिरियासो, जायानोखि नख्रां आरो बुहुमखौ सोरजिदों। बे इसोरानो नोंखौ हेफाजाब होयो, नोंखौ सहाय होयो। दिनै बेसे बोर गोनां जोंदि बे सासे सैथो इसोरखौ मोनदों, जायानोखि हर सान थेन्थ'आ जासे जोंखौ नायो, बेङो, सहाय होयो, गिनाङा जासे जोंखौ दैदेनो, नागारा जासे जोंजों लोगोआव थायो। बेनिखायनो गावखौनो मालाबाबो राहा गैयै गोदाव सोराव खालामनानै दाला, लोंनायजों सोबनायजों। इसोरा जेब्लायबो थामथिम नोंनो हेफाजाब होनो, नोंखौ सहाय होनो, नोंखौ दैदेननो, नोंखौ गावनियाव फैगौबा फैगौबा जेब्लायबो लामा नायो, नेयो। बे जेब्लायबो नोंनो हेफाजाब होनो थामथिम, नाथाय नोंसो गावखौनो खोमसिजों जोख्लोबनानै लायो, जिंगा सिनायजों नोङो थायो। मा नों खेबसेबो साना नामा इसोरादि नोंनि थाखाय बे बुहुमाव हावरिया जानानै फैदों, गलि न'आव जोनोम जादों, खालबारि क्रुसाव थैदों नोंखौ अननानैसो। बेनिखायनो अनजाग्राफोर, गावखौनो लोंग्लुं फेग्लुंजों मालाब्लाबो गोदाव सोराव खालामनानै दाला, मालाब्लाबो गोदाव सोराव जानानै जिंगा सिनायजों गाज्रि लामाखौ दासायख'। बुहुमनि गासैबो नोंखौ नागारलांनो हागौ, बुहुमा नोंखौ दुखु होनो हागौ, संसारनि मानसिया नोंखौ लाजि फोनांनो हागौ, नाथाय इसोराथ' नोंखौ नागाराखैना। बोसोना बुङो, फोरबुआ दानिफ्राय अनजिमा गैयाजासे नोंनि थाबायनायफ्राव नोंखौ नेगोन।